सारा त्रिपुरानि बर'नो साइमाखा क्वेश्चन पेपर लेखा माने यागुलो जों एक्शन नानानि बागै जों जत प्रक्रिया खायखा फार्स्ट नि जे परीक्षा उन्नायनि दंमानि बनो कैंसिल खायलायखा जों एडीसी एडमिनिस्ट्रेशन न बनो ओ परीक्षा न तेनि आके परीक्षा नहीं है हाइनि हकरनो क्वेश्चन पेपर लेखा हनैनो आप्रजराव मथागजागै रिक्रुटमेंट बोर्ड बो जों कताल खाय हाइनि परीक्षा नाजाखा जरा और जागा इन्वॉल्वमेंट दंनाय बरनो एक्शन नानानि बागै जों एफआईआर बो खायखा ताबो पुलिस नि इन्वेस्टिगेशन चलै दंबो बतो बक्र पाइनाय जों बरनो सिमा सोंसिनाय जों तो बरनि थानि याफाइ रजा आइन मते चलैथों जरा दोषी बतो जदि इन्वॉल्व दंखा के बतो मा जानाय अमा हायखेनो जों पूरा आइन याफावै रजा नगे बनि यागोलो जों रिक्रुटमेंट बोर्ड कताल खायै परीक्षा बो नाफिखा तेसिनो नां साखा परीक्षा नाबै मेनि पूरा एप्लीकेशन नो कंप्लीट जा बरो सबमिट खायै पाइफ्रो जों फाननि प्रोविजन ताबो बाजेटनि प्रोविजन नारजा संगु जदि ठीक ठाक खाखांके जों बसकां बसर माने 2025-26 नि फाइनेंशियल इयार वन जों जॉब रिक्रुट खायमोना हामबाय।